नोलोबारि आनसलिक आलायखुंग्रि बाथौ मन्दिरनिफ्राय दिनै मा होनो माइनावखौ लानानै फैबाय आरोना। नायहर ओरै गासैबो ज'-ज'यैनो मोसाबोगासिनो दङ। जोबोद खस्थ'आथ' मोनखाबाय बयबो। नाहर लोगोफोर नाहरलाय। बिराद गोजान दंबावो आरोना। गिरि माइना नाय लोगोफोर दायो 2 किल'मिटारसो गोजान दंबावो सहैनो आरोना। खोदोमथला गामिसिम मोनहैनो नोलोबारि आनसलिक आलायखुंग्रि बाथौ मन्दिरनिफ्राय लानानै फैदोंमोन। दायो 2 किल'मिटारसो बारासो दंबावो खोमा, 2 किल'मिटार जाबावगोन आरोना। दायो नायनो फैगासिनो ओरैबायदि फैगासिनो आरो साइजा दंगासिनो आरो 2 किल'मिटार बारासो दंबावो आरो सहैनो थांगासिनो। बिराद ज' एसेल' बायदि नुदों नाय, एकदम ज'-थार। बिराद खस्थ' मोनसिगोन रायजो राजाफोरा आरोना। रायजो लोगोफोर जाय बाथौ धोरोमनि मानसिफोर सुबुंफोर बिथांमोना मिथिखागोन। जायफोरा बाथौ धोरोमनि नङा गुबुन धोरोमफोरनि बिथांमोना मिथिखायो। 1 कार्तिकआव बाथौआरिया माइनाव फोरबो फालिनाय बेखौ मिथिखायो। बोसोरफ्रामबो 1 कार्तिकआव माने बाथौ धोरोमा फालिनाय जायो आरोना। दिनैबो बेबायदिनो माने खोदोमथला गामिनि नोलोबारि आनसलिक बाथौ मन्दिराव माने देग्लाय जोंनि फाला गोलैनायलाय बेनिखायनो माने गामियाव दोनथ'नानैब्लाबो जोंनि माबा नोलोबारि आनसलिक बाथौ मन्दिराव थांनानै दिनै बयबो लैहोर थांनानै माइनावखौ लाबोनाय जाबाय आरोना। गाजा गोमजायै माइनावखौ लाबोनाय जाबाय दिनै। नायदों लोगोफोर ओरैबायदि गाजा गोमजायै लाबोदों आरोना। जै सान हाबलायनोसै लोगोफोर नायदो, दोबैलांसै आरो साना गैलानो ससेल'सै। ओरैबायदि खस्थ'यै माने गुबुनफ्रा बेफोरबायदि लाङाखै देग्लाय। माने खोदोमथला गामिनिया ओरैबायदि माने 6-7 किल'मिटार गोजाननिफ्राय माने फैनानै दायो लाना फैगासिनो आरोना। बेनो फार्स्ट टाइम खोदोमथलानि आनसलिक बाथौ मन्दिरनि नोलोबारि आनसलिक बाथौ मन्दिरनि आलायखुंग्रिनिफ्राय लानानै फैनाय दिनैनो फार्स्ट। बिनि थाखायनो माने दिनै फार्स्टबो आरो दिनै बिनो थाबायनानै लाबोनो होननानै बयबो लानानै फैबाय आरोना खस्थ' मस्थ'यैनो। नायदो लोगोफोर बयबो माइनाव आयै माइनाव गिरि माइनाव आयै माइनाव जाय खोदोमथला गामिया माइनाव लांनाय नै, जाय खोदोमथला गामिया माइनाव लांनाय नै, जै
नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा अनसुलि माइनाव गैलिया जोंहा संसाराव बायदि अनसुलि माइनाव गैलिया जोंहा संसाराव आयौ माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा आयौ आयौ माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा हाय एसे मोजां जोंथि माथि मिनिखैरो बाख्रियाव फैबाय दे फैबाय दे फैबाय दे एसे मोजां जोंथि माथि मिनिखैरो जोंनि बाख्रियाव फैदों थाफैदों नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा आयौ माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा माइनि माइसाय बुरै आइनाव जालि माइनाव बुरै जोंनि बाख्रियाव फैबाय दे फैबाय दे फैबाय दे बाख्रियाव फैबाय दे फैबाय दे फैबाय दे सोरांनाय मन्दिरा जय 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 लोगोफोर दायो बारा गोजान गैला 1.5 किल'मिटारसो दंबावो खस्थ' खालामनानै थांनांसिगोन आरो उफाय गैया नायलांबाय था लोगोफोर बबेनिफ्राय लाबोदों होनदो माइनावखौ नेलबारि आलायखुंग्रि बाथौ मन्दिरनिफ्राय बाथौ मन्दिरनिफ्राय ओरैबायदि रायजोफ्रा ग्रोम ग्रोमै माने खस्थ'यै दा लानानै फैबाय आरोना ओरैबायदि रायजोखौ नायदो दै गांबाय जाया लोङा थांदोंमोन बयबो लानानै फैबाय खोदोम मा गामिनि खोदोमथला गामिनि खौलाय जोंनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा आयौ माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा गैलिया जोंहा संसाराव आयौ माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा आरो गामि दरनै बारबावनांगौ मा एसे मोजां जोंथि माथि जोंखैरो जोंनि बाख्रियाव फैबाय दे फैबाय दे फैबाय दे माइनाव बुरै नोंखौलाय जोंलाय लांदिनि सोरांनाय मन्दिरा माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा माइनि माइसा माइरि आइसा माइनि माइनाव बुरै एसे मोजां जोंथि माथि मिनिखैरो फैबाय दे फैबाय दे फैबाय दे माइनि माइसा माइरि माइनाव बुरै जोंथि माथि मिनिखैरो फैबाय दे फैबाय दे फैबाय दे बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि
सोरांनाय मन्दिरा माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा जय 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 सोरांनाय मन्दिरा जय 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 नाय दायो लोगोफोर मेथाइ खनै खनै दा गारमाफ्रा जाला आरोना इमान गोजान खनबोबाय बिनि थाखाय खननो हाला आरोना ओरैबायदि गारमा थरायजोबबाय जाहैदों बिराद गोजान थाबायबोनाय जाहैबाय दायो मोनहैनो दंबावोसो आरो 1.5 किल'मिटारानो जायो आरो आदाल जादों माइनाव आयै माइनाव माइनाव माइसालि माइनाव गिरि माइनाव आयै माइनाव गिरि माइनाव आयै माइनाव माइनाव आयै अनसायगिरि माइनाव जय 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 नोंखौलाय दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिरा
देग्लाय बोसोराव ओरैबायदि खस्थ' मोनबाय आरोना लोगोफोर माने गामियावनो जाखायोमोन अब्लाबो गामिनिखौ दोनथ'नांगौ जाबाय आरोना आनसलिकआव खावलायहरनाय बायदियैनो देग्लाय जों गामिया गाजा गोमजायै फालिहैनानै लाबोनाय जाबाय आरो जोबोद खस्थ' मोनजोब्बाय रायजोफोरा मानो होनोब्ला थाबायनानै फैजोबनाय जाबायना गारिखौथ' लाबोनो हायोमोन थेवबो माने लाबोदिया आरोना मानो होनोब्ला बेसेबांबा बोसोरनि उनावसो देग्लाय आनसलिक नोलबारि आनसलिक बाथौ थानसालिनिफ्राय माइनाव लाबोनायनि खाबुखौ देग्लायसो मोननाय जादों बेनि थाखायनो रायजोनि एबा गामिनि देग्लाय गाजा गोमजायै थाबायनानै लाबोगोन होननानै लाबोनाय जाबाय आरो खस्थ'आथ' मोनखासिगोन खस्थ'खौथ' बयबो खालामखानांसिगोनानोखा जै माइनाव लांनाय नै जै माइनाव लांनाय नै जै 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 दलाबो जोदोबबाय दलाबो जोदोबबाय मोजां गाबासै माइनाव आयै माइनाव माइनाव आयै माइनाव माइनाव माइसानि माइनाव आयै माइनाव गिरि माइनाव आयै माइनाव गिरि माइनाव आयै अनसायगिरि माइनाव मा खालामदों आयै माइनाव आयै माइनाव गिरि माइनाव आयै अनसायगिरि माइनाव नों आयै माइनाव आयै माइनाव
Daye kami dosa selesai. Ada kilometer. Dia kami dosa bangun Malaysia nanti. Kami sini. Kami mana barang bola? Mentari saya. Ada kilometer boleh Malaysia. बेन पार्टिया जोंना बानायथाबबायनानै सुनांबाय उफाय गैया बेन पार्टिया बरिया सुनो रोंगौ जों बरिया मोजां जादों दा दाम बरिया गाबदों लांदिनि सोरांनाय मन्दिरा नोंखौलाय दिनै लांदोनि सोरांनाय मन्दिरा जय गामि मोननोसै ससेल' गारसै जय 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 वाये मायना गिरि मायना वाये मायना मायनाव मायनाव मायसारि मायना रैखागिरि मायना वाये मायना रैखागिरि मायना वाये मायना गिरि मायना वाये अनसायगिरि मायना दुब्रा मायना मायना वाये मायना मायनाव मायनाव मायसारि मायना रैखागिरि मायना वाये मायना गिरि मायना वाये मायना गिरि मायना वाये अनसायगिरि मायना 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 आनिथ' मायसारि मायना खागिरि मायना वाये मायना खागिरि मायना वाये मायना बिबार गैला यायै हाजोजोंसो बारफ्लांबाय फानसे दैयाव फानसे खालामफ्लांबाय होदो जोंखौ आयै जोंखौ आयै जोंखौ जय ha, bala.
रैखागिरि माइनाव आयै माइनाव राहानिगिरि माइनाव आयै अनसायगिरि माइनाव हादौग्रा माइनाव नायदो लोगोफोर फैयै फैयै मोनाफैलायलायनाय जाबाय दायो गामि मोनफैनाय जाबाय आरो ना गामि मोनबाय गामि नांबाय दायो बेनो जों गामि मोनबायानो बिराद गोजान थाबायबाय मेंबोबाय आरो ना एकदम मेंबोबाय दायो गामि हाबबाय मोनाबिलि जाबाय माने साना हाबबाय आरोना बेनिखायनो मोजां जानाय नंलिया हासिबजों सिगारफ्लांबाय औ जोंखौ आयै जोंखौ गामि मोनफैबाय गामियाव हाबजेनबाय आरो बेनो गामिया खोमसिबायानोसै दायो माइनावखौ रायजोनि बाख्रियाव सोनोसै नोंथांमोननो मोनसे खोथाखौ फोरमायनो बावदों बेवहाय जों गामिनिल' नङा आनसलिकआव माखासे बिबान दोनजानाय मानसिफोराबो फैफादों 6 जन 7 जनसो दा बिसोरबो बेयावनो दंफायो सोजासिम थागोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरो बेनो जोबथा माइनाव फोरबोनि भिडिअआ दिनै बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर एसेनोसै भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो शेयार खालामनो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर अब्ला बाय बाय एसेनोसै